खुलुमबाय रायजोफोर, गोजोन फुंबिलियाव नोंथांमोनखौ आंनि बे बर' निउज लाइभआव बयखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननि सिगाङाव आं दायो मोननैसो रादाब लानानै फैदों। नोंथांमोना रादाबखौ जोबजासिनो नायलांदो। मैया इउपिपिएल दोलोनि इएम राकेश ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो दि जुदि इउपिपिएल दोलोआ सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 नङा 20 लाख होनो हायाब्ला आरो रायजो राजाफोरनो खोथा होनायखौ इउपिपिएल दोलोआ मावफुंनो हायाब्ला आंबो इउपिपिएल दोलोखौ नागारगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै लायो। बे खोथाखौ कक्लाबारि बिसायख'थि फोसावदिं मेलाव बिथाङा गावनि खुगाजोंनो बुंनानै लायो। आसाम पुलिसनि सायाव फालांगिरि बलबाम भामानि गिदिरथार अजद। फालांगिरि बलबाम भामाया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला आसाम पुलिसआ फालांगिरि बलबाम भामानाव 15 कौटि दाबिदों होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होयो। जुदि 15 कौटिखौ होआ, नोंनि फिसाला आरो नोंखौ आरो नोंनि फेमिलिखौ इनकाउन्टार खालामगोन होननानै दुमखिबो होनाय जायो होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै लायो। फालांगिरि बलबाम भामाया फोरमायनाय बादिब्ला नोंनि बिजनेसखौबो बन्द खालामगोन होननानै हुमखि होदों होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होयो। कार्बि आलंनि बिसायख'थि समाव सिनाय मोनै दुथांफ्रा बिजेपिनि अफिसखौ सावनानै होलांदों होननानै बिजेपिनि मावथिफ्रा अजद दैखाङो। जाथाय जानाय जायगाया बुखाजान बालि फोथाराव होननानै फोरमायनानै होदों। बिजेपिनि मावथिफ्रा दुथांफोरखौ हमनानै साजा होनांगौनि आसाम सरकारनिसिम दाबि दैखाङो। नोंथांमोना खोनाफेरदोंमोन नामा मुकेश आम्बानीआ तेजपुरनि लिसुखौ बायनानै जायो होननानै? तेजपुरनि लिसु मालिकआ फोरमायनाय बादिब्ला थांनाय शुक्रबाराव मुकेश आम्बानीआ 1,000 लिसुखौ 35,000 राङाव बायदों होननानै लिसु मालिकआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै होयो। आरो बिथाङा फोरमायनाय बादिब्ला तेजपुरनि लिसुखौ दुबाइयावबो दैथायहरो होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै फोरमायनानै होदों। শুকুৰবাৰে মুকেশ আম্বানীয়ে ক্ৰয় কৰিলে তেজপুৰৰ লিচু। 1000টা লিচু ক্ৰয় কৰিলে 35,000 টকাত। আৰু সেইটো কাৰণে আমাৰ এই লিচুবিলাক মোটামুটি ধৰক 20,000 মান লিচু অলৰেডি আমাৰ ডুবাইলৈকে বুক হৈ গৈছে। ডুবাই বুক হৈ গৈছে। হয়। আৰু আপোনাৰ মুকেশ আম্বানীলৈকে মোটামুটি যোৱাকালি 1000 লিচু গৈছে। मैया चिरां डिस्ट्रिक्ट नांगलबाङा दैमाया औवानि दालांखौ बुखारनानै लाङो। बे औवानि दालां सायाव 4सो मानसि दंमोन, नाथाय 4 मानसिया औवानि दालाङावनो सा दै सा गोजावलांफानांगौ गोनां जायो। बे नांगलबाङानि दै सा गोजावलांदोंमोनब्लाबो मानसिया जेबो जायाखै होननानै सुलुङाव मोनथिनाय जादों। गुवाहाटीआव पेट्रल आरो डिजेलजों खारग्रा गारिखौ बन्द खालामसिगोन नामा? मन्त्रि चन्द्रमोहन पाटवारिया रोखायै बुंथिनानै होयो दि गुवाहाटीआव डिजेल आरो पेट्रलजों खारनाय गारिखौ बन्द खालामसिगोन। डिजेल आरो पेट्रलजों खारनाय गारिखौ बन्द खालामनानै थाबैनो मोब्लिबजों खारनो हानाय 200थासो गारि लाबोगोन होननानै मन्त्रि चन्द्रमोहन पाटवारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होयो। बेजों लोगोसेनो फोरमायनानै होबावोदि मन्त्रि चन्द्रमोहन पाटवारिया गासैबो आसामावनो लासैनो मोब्लिबजों खारनो हानाय गारि बानायजोबगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होयो। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ क'क्राझार आरो चिरां डिस्ट्रिक्ट आमथेखायाव गुलि गावनायखौ लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनानै होयो दि बिटिआरआव माब्लाबाबो असान्ति जानो होआ होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ रोखायै बुंथिनानै होयो। आरो बे गुलि गावग्रा दुथांफोरखौ थाबैनो हमनो थाखाय आसाम पुलिसजों रायलायखाबाय होननानै बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंनानै होदों। नोंथांमोन, दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। खाथियाव थानाय बेल आइकनखौ दाबायना लादो, जेन' नोंथांमोननि सापर्ट आरो अननायखौ लानानै आं बेबायदिनो मोजां रादाबखौ लाबोबाय थानो हायो।